दायो नै जोङो लकेसना कारिगाव मोनफैबाय ओमफ्राय जोंना नै दायो माइनाव दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफादनि जानानै थांगिरि सोद्रोमा बिथांमोना बेनो ओमफ्राय जोंना गारिया नैबेनो ओमफ्राय दायो जोङो बासखौ बे स्टप खालामना दोनथ'दों मानो होनबा जोंना गोबां गारिफ्रा बेहाय फैजोबनो गोनां दंबावो ओमफ्राय दायो सफैजोबाखै जों दा नेनानै थांसिगोन ओमफ्राय दायो नै नोंथांमोना नैबे बेनारखौ नायनानै लादो मानि थाखाय जोङो दावबायलांनो नागिरदों बेहाय धोरोमारि दावबायनाय होनना बुंदों ओमफ्राय क'क्राझार जिल्ला माइनाव बियाब दुलाराय गुदि बाथौ आफाद खुंगा 17थि बोसोरारि जथुम्मा दुलाराय गुदि बाथौ आफाद जिल्ला उदालगुरि थावनिया राङागरा गेलेग्रा फोथार बे जायगायाव जोङो रवाना होलांगोन अक्ट'आ 30 जानुवारि दिनै ओमफ्राय आरो 1 आरो 2 फेब्रुवारि 2025 बांला 17 आरो 18 लोगोसे 19 माघ 1431 बांला ओमफ्राय दायो जोङो नैबे नेहाथारि सार बिथांनियाव फंनैसोबाबो जों सोंना लागोन मानि थाखाय जोङो रवाना खालामनो नागिरदों एसे फंनैसोबाबो बुंना हरदो सारा जोंहा अलासाम जोंनि माब्ला नङा जेनेबा मिरु होननाय लोगो लोगो अलासाम जायो बाहाय मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनि जिल्लानि बिबानगिरिफ्रा बाहाय बाहागो लाहैगोन उदालगुरि राङागरा होननाय फोथाराव दा बावहाय जोंबो जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङावनो थानाय माइनाव दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफादनि जानानै जोंबो बाहाय दा दावबायनो थाखाय रौना होबाय आरो दायो माइनाव दख'रा गुदि बाथौ आफादनि जानानै दायो साबेसे सोद्रोमा बिथांमोना बेहाय बाहागो लानो ओंखारदों 50 जन सोद्रोमाफोरा बाहागो लानो ओंखारदों गोजोननाय थाबाय दायो नोंथांमोना खोनाबाय ओमफ्राय बेहाय जोंना बिमा माहारिनि माइनावफोरबो बेहाय बाहागो लानो थांगोन ओमफ्राय हरजाय गुबुन गुबुन बिजाबफोरनिफ्रायबो बाहागो लानो थांगोन माइनाव आरो जोंनि हौवासा आरो हिन्जावसा गासिबो बाहागो लानो थांगोन बे उदालगुरि जिल्ला राङागरा गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारि दिनै 31 जानुवारि आरो 1 आरो 2 फेब्रुवारि बे सानथामनि हाबाफारिनि गेजेरजों मेहेरगोनाङै दुलाराय गुदि बाथौ आफादनि जेनाखि जथुम्मा बे हाबाफारियाव जोङो दायो मैखोमै बाहागो लानो थांनो ओंखारदों दायो जोङो रौना खालामनांसिगोन फारि नोंथांमोना आं भिडिअखौ जाहायो भिडिअनि गेजेरजों सेयार खालामनो नाजानोसै गोजोन्थों बेखिनियावनो